साफागुरि कक्लाबारि फरायसालिमानि नब्लाङाव मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखो उथ्रिसार जानो हानाय बर' फरायसाफोरखौ बरायदों सालबारि जिल्ला बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशनआ। सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंदों सालबारि जिल्ला बिसाया फरायफुनाय समावबो बड' सावथुन मुलुगाव सुंद' सावथुन मिउजिक भिडिअ एलबाम एबा हारिमु सिबिनानै मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखो उथ्रिसार जानो हानाय गुन गोनां बर' फरायसाफोरखौ बरायदों। लोगोसे सोलोंथायारि सांग्रांथि मेल आरो लाइमोनफोरजों सावरायनाय हाबाफारिबो लादों। बे हाबाफारियाव मेल सामलायगिरि महरै सालबारि जिल्ला बिसानि लेङाइ आफादगिरि फनिन बर' आरो बेखेवगिरि महरै सिमला केसि मिउजिक सोलोंसालिनि गोरायुं सानसुमा गयारिया बाहागो लायो। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लादों 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'। थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लादों मिरु इउपिपिएलनि नेहाथारि जोंस्रां ब्रह्म आरो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि, साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिजु बसुमतारी, भुयानपारा रेन्जनि सामलायगिरि कामेश्वर बर' बिथांमोना। सालबारि जिल्ला बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशन बिनि गेजेरजों जों दिनै सालबारि जिल्लानि बेन्दोङाव थानाय जायफोर महरगिरिफोरा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनबाय, हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननो हाबाय, बिथांमोनखौ जोङो बरायनाय मोनसे हाबाफारि लादों। थारैनो बे हाबाफारिया खोब मोजां जादों, गाजा गोमजायै जालांदों आरो ओंथि गोनां जादों होननानै आं सानदों। बे हाबाफारिखौ लानायनि थांखिया नैबेनोल', गोबां दासिमबो जोंनि गेजेरावहाय मोनसे सानस्रिया दङ जे उन्दै बैसोआवनो जोङो गथ'फोरखौ कालचारजों सोमोन्दो लाखिहोयोब्ला, मोसाहोयोब्ला, मेथाइ खनहोयोब्ला, एक्टिं खालामहोयोब्ला फरायनायाव गाज्रि जानो हागौ होननानै गोबाङानो बेबायदि माखासे सानस्रि दं आरोखि। दा बेखायनो जोङो बिथांमोननि बिमा बिफा आरो फरायसाफोर जायफ्रा फार्स्ट डिभिजन मोननो हाबाय, दा बिसोरखौ लानानै जों बेवहाय बरायनाय हाबाफारि लादों। आरो बिनि गेजेरजों नैबेखौनो जोङो बुंनो थांदों जे जोंनि साफा साफा मोसाग्रा, मेथाइ रोजाबग्रा, एक्टिं खालामग्रा बै फरायसाफ्रा दिनै माबोरैथो 90% मोनखो, 80% मोनखो, 75% मोनखो, 60% मोनखो, जों बेखौनो बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो नागिरदों। गतिके जोङो जोंनि हारिमुखौ जुदि जोङो गोजौ फारसे लांनो गोनांब्ला आरो सोरखौबा जुदि सासे राफोद मेथाइ रोजाबगिरि, मोसागिरि खालामनो गोनांब्ला जों बेखौ उन्दै समनिफ्रायनो खालामनो नांगोन, जों देरनानै खालामनो हाया। दा बेखायनो जोङो सानो जोंनि बिगोमाफ्रा जाहाथे बे सानस्रिनिफ्राय गोजानाव थायो। खारन बे रोजाबनाय मोसानाया बा जोङो हारिमुजों जायफोर सुबुंफ्रा सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबाय थायो, आंथ' बुंगोन बेफोरबायदि सुबुङा क्रिएटिभ जायो, साननाय हनायफ्रा गुवार जायो आरो बे क्रिएटिभ साननाय हनाय आरो गुवार बे सानस्रिखौ लानानै जुदि जोङो लेखाखौबो फरायलाङोब्ला जों साबसिनै फरायनो हायोसो होननानै बुंनो लुबैयो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि लोगो सासे महरगिरि बिथां रामसिं गेल्ला, जायखौ जों बयबो फिथिं होननानैबो मिथियो, दा बिथाङा दाख्लै हरखाबै जोंनि गेजेरनिफ्राय गोमोरलांबाय। दा बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो, बिनि थाखायबो जोङो मोनसे आर'ज गाबनाय हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो लानाय जादों। मा होनाय जादों दिनै? जोङो नैबे बे हाबाफारियाव जोङो बरायनायजों लोगोसे बिथांमोननो आर'नाइ गांसे, साइटेसन मोनसे, बिनिफ्राय गांफा जोङो डिक्सनारि लेखा होनाय जादों। खोथा फैलिया जे सोरबा जुदि महरगिरिफोरा हारिमुखौबो समान समान लांफालायनानै साफा जुदि लेखा गोरों गेदेर जुदि मानसि जानो हायोब्ला थारैनो बियो मोनसे एगजामपोल जानानै थागोन जोंनि गासै मानसि हारिनि गेजेरावनो, जे जोङो जे हारिमुआव थानानैबो गावनि थांखिखौ होसोलांनायाव जुदि जोङो राफोदै जुदि खामानिखौ मावलांबाय थायोब्ला जे साक्सेस जानो हायो, बेयो बिनि मोनसे बिदिन्थि जानानै थागोन। आरो आंथ' बुंगोन जों हारिमुखौ लांफाबाय थानाया फरायनायजों लोगोसे जों मोसानाय, एक्टिं खालामनाय, मेथाइ खननायखौ फरायनायजों लोगोसे जोङो समान समानै लांबाय थानायावबो जेबो खहा जाया होननानै आं बुंगोन। मानोना बेनि एक्सपिरियेन्सआ आंहाबो दङ, खारन आंबो उन्दै समनिफ्रायनो हारिमुआव थानानै खामानि मावबोनाय, स्टेजाव
मोसाबो दोङो एक्टिं खालामबो दोङो बेबायदिनो दिनै आंबो बेबायदि महराव सफैनो हादों दा बेखायनो आङो जोंनि साफ्रोमबो उन जोलै फरायसाफोर जायफ्रा कालचारजों सिथाबफानानै दङ आं बिथांमोनखौबो खावलायगोन जोङो जाहाथे माने थांखिनिफ्राय दोरोनो नाङा खारन नोङो सासे फरायसाबो हिसाबै एग्जामाव नोंहा माबायदि मार्क लाखिलांनांगौ बिनि थाखायबो जोङो फरायनायखौ लांफाबाय थानांगोन गिबियाव सालबारि बिसानिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों जाय बिथांखिखौ लादों खोब बाख्नायथाव जे माखासे आर्टिस्टफोरा दिनै माखासे जे मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन लानो हादों हाई सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन लानो हादों बेबो साइन्सआव आर्ट्सआव फार्स्ट डिभिजन लानो हादों बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव आरो गुबैयै साननो गोनाङा बेनो कालचाराव जाय ओंखारो बे गाज्रि जायो बे मोनसे साननाया माब्लाबा जोंनि गेजेराव ओंखारो बा गामिनि गार्जेनफोरनि नोजोराव थायो मानो सिनेमायाव ओंखारग्रा कालचाराव ओंखारग्रा मानसिया बा सुबुङा फरायसाया फरायनो हाया बा केरेक्टारा गाज्रि जायो बायदि बायदि दा नैबे मोनसे एग्जाम्पल बेहाय नुफैबाय जोङो गासै मेट्रिकआवबो फार्स्ट डिभिजन मोननाय जाय माने फरायसाफोरा मोसानायावबो मोजां कालचारावबो ओंखारो खायसे फिल्मबो बानायदों खायसे मेथाइ खनो बायदि माने कालचारनि बा हारिमुनि आयदायाव बिथांमोना रोंगौसा दङ लोगोसेयैनो फरायनायावबो रोंगौसा बे रोखा जादों दा नैबेखौ लाखिलांबाय थानो थाखाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायगोन कालचारा जोंनि गोरबोआव थागोन फरायनायाबो जोंनि गोरबोआव थानांगोन आरो फरायनायजों जे हारिमु सिबिनाय बे सिबिनायखौ जोङो समान लांनो हायोब्लानो बर' हारिया जौगागोन आरो गावनि जे सिमां साननाय फरायनायखौ लानानै मिजिं खालामनाय बेबो जाफुंसारगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि एसआइ निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।